Hello guys, good evening. जोंहा बेरायनो थांलायनोसै आरोना मोनानायखायनो बाबु रोनालाय रे बाबुनि हाय होन Hi. गुड इभिनिं Good evening. गुड इभिनिं गुड इभिनिं लोगोफोर Gulubur. लोगोफोर होन Lubugar. लोगोफोर Lubugar. थै जों सकआव थांनो नागिरदों होन Yung suhaw tangin nagido. मा जागोन नों Chowmin. आरो Ha? Mama lagin. औ मम' जागोन Mama lagin chowmin. Lagin. चावमिनसो जागोन नों अके बेनि फुथुआ उग्रानै जि गरम सानसे उन्दुनानै बोरैबा मोनलायलायबाय आरोना बुथेथेनबायलै मेगना लावदुमा लावदुम नै Ludum. लावदुम गैनि आदाया गैनि खारा नै जोंना लामाया ओरैबायदि बिथिंबो हाग्राने बाबु Mala kai dung ha ma ha kai ko. Mala ha kai dung ha ha. जायाबाबो ओरैनो दसे भिडिअ खालामलाबायबाय आरोना माने जेबो होनो थाखाय कन्टेन्टआनो गैया जादों नै बाबु जोंहा मा भिडिअ होगोन जायो आरोना ओंखायनो जाला माला ओरैनो भिडिअ खालामना होलाबायबाय आं Ladu fan fan phải ha. बाय बाय लोगोफोर